बेदरखौनो संग्रोनोसै र' आङो न'निफ्राय आयाबो लाबोदों बेदर आरो नै दा आयाबो लाबोबाय बयलारखौ अबे मोनसेखौ संनोसो जाबाय र' आङो बे मोननैखौबो संसै दे देसिखौ मैगं संसै रोसि रोसि बेनिफ्राय बयलारखौ एसे भाजा बायदि बानायनोसै बिहामजो संबाय नामा औ आयै नै संहोलांसै बिहामजो माथो आलासियालाय सानैल'सो माथो साथाम फैगोन होननानै बुंदोंमोननो औ आयै बेनोथ' आंबो साथाम फैगोन होननानै सानदोंमोन दादालाङानि राजु फंबाया फैगोन होननानै बुंदोंमोन बेनोथ' मानोथो फैदिनो आङो आलासिफोरखौ साथाम फैगोन होननानै बयलारखौ एसे बुरजा लाबोदोंमोन औ फैगोन होनना बुंदोंमोननो आयाबो खिन्थाहरदोंमोन आंनो बेनिफ्राय मा जाखो मादै मोननिया रावबो गैयानो न'आव दादायाबो बबावबा थांदों बेनिफ्राय फामेयाबो आलासि जानो थांदोंनो ओजों आरो मादैया लोमजाबाय दंनो न'आव रावबो गैया होननानै फैयासै राजुआ ए आंलाय माथो मा आलासिया सानैल' होननानै सानबाय थादों आं दङसो सानबाय थादोंमोन नों साथाम फैगोन साननानै बेदरखौ बुरजा लाबोदों आरो ने आं बेखौनो सानदों आया बेदरखौ मानो किल'से मानो लाबोदों होननानै औ आङो आरो साथाम फैगोन साननानै बुरजा लाबोदों थोनाय नङा जागोन होननानै थोआ जाबा जोंबोथ' जानांगोन होननानै बेखायनो लाबाय किल'से दे जेबो नङा दे जोंफोरनो जासिगोन आरो औ बेनोथ' आयै आयाबो लाबोदोंना न'निफ्राय देसि लाबोदों दा बेदरानो मोननै जाबाय र' माखौ संनो माखौ मानो जाबाय आङो नै आइ बेदरखौ आङो देसिखौ रोसि संसै ओमफ्राय बयलारखौ भाजा एवनोसै फ्राय जागोन ने औ जागोन दे बेबायदिनो खालाय आरो माबा मोनसे सातनि बानाय आरो भाजा मोनसे एवदो सबजिफोर मायबा औ जागोन दे आइ आबै थांनाङा हर था आबौ फैगोन दे उनाव माब्लाबा फैबावगोन दे दिनै थाथारनो हाथारा नोंसा आबौआबो हारसिं ना गारना फैनो हाया हर थानांगौमोन औ बियानि नोंलाय माथो हरखौनो थालांनो हागौमोन सानसेबो हर थायानो उखा मुखा फैयो आरो थांफिनो सानसेयावनो फुङाव थांना बेलासियावनो थांफिनो साननैसो थानो हायो थानोथ' लुबैयो बियानि न'आवनो रावबो गैथाराना बेनिखायनो थानोनो हाया बिहामजोफोर थानायबालाय हर थागौमोनहाय बियानि सप्ताथाम गाहाम बिहामजोबो गैयाना खारजाबाय दा न' नायग्राबो मानसि गैया अबाव हर थानो हानो बियानि नों थांनाय नोंलाय माथो थांथारा थांगोन र' बियानि थांगोन नै बेमारिया एसे हामबावथारथों थांथारगोन एबार जोंफोर गेजेर फैयानो गावआ थांथारा थांगोन दे बियानि थांगोन हरसे थाजागौमोन आयालाय आदाया संहैगौमोन ना थांनानै ओंखामखौ आदाया न'आवनो थाखायो माथो गाबोन थांबानो जायो नाङा दे उनाव माब्लाबा फैगोन दे आं हर थानाय बायदि दिनै थाला खालि आबै हर था थानोबालाय थादो गाबोन फुङाव थांबानो जाबाय औ था नाङा दे दिनै थाथ'ला दे उनाव माब्लाबा फैगोन आं हर थानाय बायदियैनो खामानिबो दङ गाबोन माइ लामहैनांगोन दे होमबालाय थालाबालाय एबार खनसेयाव फैब्ला हर थानाय बायदि फै जागोन दे फैगोन दे बियानै थादो होमबा जाय औ आइ दे आं नोंसोरबो सम मोनबा माब्लाबा थांगोन दे हरबो थाया आबौ थांसै दे थादे मोजाङै फरायदे आबौ दे औ दे बियानि थाथ'दो जेबो गाज्रि साज्रि मोननांला दे मानो गाज्रि मोननो बियानि दे थां आबा रनि सिखारदो टिउसन लाग्रा मेदामा सफैसिगोन बियो दे उथिनानै सिखारनानै मोखां आथिं आखाइ सु बादों दसेल'सो फरायनांगौ आबा अबाव मानसिया फैनाय बिथिं दसेल' दिनै आं टिउसन मेदामखौनो बुंगोन आधा घन्टाल' रनि बाबाखौ फरायहोदे होननानै जों बिनि उनाव बक्सि दादादो आंदो नोंजो बेरायनो थांगोन दे बेरायनो थां मोखां सुखां थां पार्कआव ना पार्कआव औ पार्कआव गोथाव जागोन जोंहा रेस्टुरेन्टाव हाबगोन नों मा जानो चाउमिन जागोन ना चिकेन पक'रा जागोन नोङो चिकेन औ बेनिखायनोथ' थाब फरायनांगौ मेदामा फैथारसिगोन थौ जल्दि आबा थांबाय नामा जल्दि करेगा गथ'फोराबो माबा जागोन होनबासो बाथ्राफोरखौ मानियो बेरायनो थांगोन होनबासो मानियो नङाब्ला गथ'फोरखौ फुस्लायनानै थानोसो फरायनोनो नागिरा गथ'फोरा साला माबा मोनसे स्पाइसि गोथाव फेन्सि बुस्थु माबा रेस्टुरेन्टनि माबा गोथाव बुस्थु जाहोगोन होनबासो फरायनो नागिरो सैथान गथ'खौथ' फुस्लायबाय र' दा बेलासि जाबाय लासैनो माबा मन्दिरावबो आलारि सावनांगोन साथि सावनांगोन बाससे आं सानफ्रोमबो फुजारियाबो मा बुंलांखौ बेबायदि आरो सानफ्रोमबो गोजां बोथोरफोराव बेबायदि मन्दिराव फुजा खालामबाय थानो हायोना सोरबा
फुङावबो साथि लागायना होदों बेलासिबो साथि लागायना होदों आयु खस्थ'नो सोरबा हायोना बेबायदि बारुरु सानफ्रोमबो हायाहाय आं बानायसो मोनबाय बे साननैसोखौनो फुङावबो दुगैनांगौ बेलासिबो दुगैनांगौ मा एसे खस्थ' बेलाय मा बेबायदिसो बेलेग गुबुन राहा गैबावला नामा बेबायदि खालायब्लासो माबा न'खरा मोजां जायो आरो दिस्टार्बसो मोनबायहां बे फाफि सुदेमनि थाखायनो बेफोरखौ खालायनांगौ जादों आङो नङाबा दा बेसेबा आरामसे थानो हागौमोन सानबेला फुंहर मा बेलाय दुगै मन्दिर लिरनांगौ बेलाय बारुरुनो दुगैयालासिनो खालायबा जाया नामा सानसे साननैखौ हायो आरो सानफ्रामबोलाय बेबायदि हायो आरो बे फाफि सुदेमानो आंखौ बेफोर खस्थ'खौ होदों आङो इजि सानदोंमोन बेफोरखौ मा एसे खस्थ' आंहा गस्ला गोदानखौ गानहैनोसैलै बा मानि गस्ला गोदानहाय मानि गस्ला गोदानहाय आबौ अबाव मोनदों मामामोननि आबैया लाबोदों आबै नोंनोबो लाबोदों आयु आंनोबो लाबोदों एसेबां गस्ला सस्ला लाबोदों जोंहासो जेबोखौनो हरनो हाया सानसेबो माबोरैबा लासिंसिंसो जोंहा रावबो जेनोबो जेखौबो हरनो हाया आइनोबो लाबोदों बाबानोबो लाबोदों बाबानो ओरै गुसुं ओरैबायदि गुसुङा आन्थुआव बायनाया बेबायदि हाफ पेन्ट लाबोदों बाबानो ए बाबानोबो लाबोलायदों बेमारिनो औ आं गानहैनोसै दे गानहैथां आंनिखौबो लाबोनाय आंनिखौबो नायनि आङो मा लाबोदों नों साबिया नोंनोबो ओरै दख'नाखौ लाबोदों ओरै अग्रंखौ अग्रं नों मिथिलायगौ अग्रं होनो होननानै र' थौ आंबो थांनोथ' नायनो थौ फै दे मोजाङै थिखां थिखांहै माथो होनबालाय एथ' गोलोद जादों मोजाङै थिखां बोलो होथाराखै नोङो बोलो होआखै माथो खियानो गलायलांसिगोन बोलो होयै साला फाफि लान्थायाबो फैयासै सानैजोंल' फैनांगौ जाबाय गोलैद दे कौन है आप लोग कौन है आप लोग इस घर का सामान कहाँ ले जा रहे हैं आप लोग सोर बिसोरो आफा मायबा बुं मा बुंनो आङो ये दोनों तो बिल्कुल चोर ही लग रहा है मुझे तो इतना मालूम है कि इस घर का मालिक तो कब का घर छोड़ के चला गया अरे तुम दोनों चोर है क्या अरे हम चोर नहीं है ये तो हमारे ही घर का है घर वो मालिक ने हमको ये लेने के लिए भेजा अरे ये बिल्कुल झूठ बोल रहा है चोर है साले अरे ये लोग चोरी है मारो साले को खारने दम करो खार मोक्सी खार अब साले भाग चुका है अबे साले को पकड़ो अबे भाग चुका छोड़ के भाग चुका है मारो साले को मारो मारो मुझे मैं चोर नहीं हूँ मत मारो मुझे मार हाले रात को चोरी करने आता है साले गुंडा लोग यहाँ मरो ईश्वर भगवान जेन तेन करो भाई दानसाय मा बुजानाय बुजासिगौमोन बक्सियाबा मा जागौ बक्सिखौथ' देन्जार बुबाय खोमालै देन्जार बुजाबाय खोमा बक्सिया फाग्लाया जाम्बाया साला मोसौआ खारनो गारि खुगासिना नायबाय थादो बियो जाम्बाया साला दा बुजाबायना दोखो पुलिसखौसो लिंबायना मायबा दाथ' बक्सिखौ लायनो थांबाबो आंसो उल्था हमजागोन दामाने बक्सिखौ जेलावनो लांसिगोन खोमा बुबायसो दं खोमा इसोरो माबायदि बासायनो दा आं बक्सिखौ आं जेन थेनसो बासिनो फैबाय बे सैमा फाफिमानिया अबेनिफ्राय फैगौथाय बुस्थुफोरखौ लानाया जाथारबायमोनानो बे सफा गंसेखौ लायनो थांनानै साला हमजाबाय थै साला बक्सियाबो हमजाबाय माल माखासेयाबो आखाइनिफ्राय थांग'जोब्बाय फैसा मोनगौमोन 30,000सो थै साला बे सफा बोरायखौ लायाबाबो जागौमोन बे आं बुंखादोंमोन बेखौ सफा बोरायखौ लानांला होननानै बक्सिखौ
बे बक्सियानो सफा बोरायखौ लायनो थांबावदों साला बे सफा बोरायनि थाखाय हमजाबायसोना साला गावाबो दा हमजाबाय मालखौबो मोनासै दाथ' बेखौ पुलिसासो लानानै थांसिगोन दा मा खालायनो आं थै साला मा खालायनो आंना थै दा फिसाज्लाखौ पुलिसाव हमना लांब्ला मा खालायगोन आं माबोरै सख'ना लाबोगोन आं बेखौ दा बेखौथ' पुलिसनावनो लांखागोन मानसि सानैया माबायदि मा खालायनो आं ओइ साला थांनायासो हामगोन नामा आरोबाव आंखौबो हमबालाय आरो मा खालायनो आङो मा खालायनो बे जाम्बा मोसौआबो खुगासिना नायबाय थायो खारनो गारै सालाया साले दूसरों के घर में चोरी करने आता है साला अरे मैं चोरी नहीं हूँ अरे मुझे छोड़ दो अरे मैं चोर नहीं हूँ छोड़ दो साला सामान चोरी मुझे करने मत आता है मारो दूसरों के घर से। मुझे मत मारो मैं चोर नहीं हूँ मुझे मत मारो अरे तुझ जैसे लोगों को तो मर जाना चाहिए नहीं मुझे मत मारो मुझे मत मारो बस हो गया और मत मारो। अरे इस जैसे लोगों को तो मार ही डालना चाहिए साला खुद तो काम नहीं करते दूसरों के घर से चोरी कर करके खाता है साला इस जैसे लोगों को तो साला मार ही डालना चाहिए अरे मुझे छोड़ दो मैं चोर नहीं हूँ इसको पुलिस के हवाले कर देते हैं। हाँ साला पुलिस का डंडा खाएगा ना ठीक हो जाएगा नहीं मुझे जाने दो पुलिस के पास नहीं मैं चोर नहीं हूँ अरे मैं तो बस ऐसे आया था अरे जाने दो तो उस जैसे गुंडा लोगों को जाने दूं थोड़े दिन जेल में रहेगा ना तो औकात में आ जाएगा समझा। साले चोर नहीं। अब जेल की हवा खाना तू नाङालै आं जेलाव थाङा आंखौ थांनो आफा आंखौ थांनो आं सिखाव नङा चुप साले रोने आता है। चल उठ पुलिस के पास लेके चलते तू चल उठ जेलाव थाङालै आङो बुगोना पुलिसा बुगोना